Sila sarang gulnya. Gulnya sarang. Anando Baro, hai ada Bazik, hai ada Bazik, mana? खुलुमबाय नामा? लाइक हरदो आनन्द ब्र' अन्नानै लाइक हरना होदो आनन्द बर' मा खालामदों बाजै मोजां नुवाखैनो केमेराया मोजां नुवा सेल्फिया लाइक हरदो जाय जाय दं कमेन्ट आनन्द बर' ओंखाम जाबाय नामा बाजै जाथ'वाखै
आनन्द बर' लाइक खालामबाय दे आं थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय। दे आनन्द बर' आइ माहा थांखो न'आव थांबाय इयो। आनन्द बर' ए नोंलाय माहा दं? आं थांथ'वाखै न'आव फैदो। इयो न'आव थांबाय ओमफ्राय आं थांथ'वाखै। लाइन थांबाय। ए नंगौ नामा बाजै औ नंगौ। सोर सोर दं लाइक साबसक्राइब कमेन्ट। रायलायफोरनि साखाथियाव थानाय खोलो खोलो बांसिन गुदुं एबा बांसिन गुदुं गोसोनि माने आनन्द बर' मानसि थादों दं रावबो कमेन्ट हराखै बाजै। सायावल' नुयो ओमफ्राय सिङाव गैया कमेन्टखौनो हरा रावबो। मा खालामदों आनन्द बर'? हा? आनन्द बर' नेट गैया नामा नोंहानो? नेट दं थांलाय फैलाय। दं उन्दुना बाजैनो ओंखाम जाबाय नामा?
जाबायनो मा ओंख्रि जाखो आनन्द बर' आनन्द बर' थ'लै जाला गोजा बाबा लांनायखौ नुवाखै भाजा भाजि गोथावानोथ' दे बाजै आङो डिउटि टाइम जाबाय आं थांसै दे मा खोन्थाबायदोलै एसे हाल्ला गुड नाइट बाजै अके गुड नाइट बाय बाय आनन्द बर' आनन्द बर' फांसन दं नामालै बाजैनो खोनाहैलायदों नामा खाथि जायोबा हारसाफोरनि माबा जादों हारसाफोरनि फांसन खोमा हा लां टर्चखौ नांगौबा कमेन्ट आनन्द बर' नों थाङा नामा हारसानि फांसनाव बाजैनो एसे गोजान जायो रावबोआनो थाङा सोरबा थाङो आं न'आव आलासि जाना दंफैयो थेंक इउ सोर दं लाइक साबस्क्राइब कमेन्ट प्लिज लाइन आइल लायथारा लाइन
Please like, subscribe, comment. Sampai. Mana? Hmm. Yeah,